हेलो सनाफोर गिबियावनो मादैया हेपि दिवालीनि थाखाय नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासि हरग्रोबाय दे सनाफोर ओखिफोर आसा खालामो दि दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अननानै लाइक खालामहरदो साबस्क्राइब खालामहरदो मोजां कमेन्ट लिरहरदो दे सनाफोर दिनैनि दिनाव मादैनि भिडिअआ दुखनिबो सुखनिबो जागोन दे सनाफोर हेपि दिवालीनि खुसिनि थाखायबो जागोन गामियाव आंनि बाजै सोमोन्दो जानाय सासे रुंसारि जादों आं नायदोंमोन सनाफोर बे नायनायाव आं एसेबाबो भिडिअखौ सेबखांनानै लाबोदों इउटुबार हिसाबै देखायनोसै होननानै दिनैनि दिनाव मादैजों नोंसोर दसेखिनिखौ थाफानानै भिडिअखौ जोबजासिम नायदोंलाय दे सनाफोर ओखिफोर मादैया दिनैनि दिनावबो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर नोंसोरनो मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय दसेखिनिखौबाबो थाथ'नानै मादैनि भिडिअखौ नायदोलाय दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे आङो थालिर गायहांबायानो रायजोफोर नै जोंहा जेरावबो लावग'आनोसै मावनाय दांनाय रायजोफोर न'नि खामानिफोरखौ ओरै नै मोनसेखौबो गायखांखाबाय अखा हानायजों जेग्लेबसो जाजोबसिगोन सनाफोर दे फबदो दाना फबसै धनतरिसाव लाबोनाय हासिबखौ सिबबाय नै रायजोफोर आङो दिनै दिवाली दिनाव बाहायजेनबाय बेखौ सिबस्रांजोबनोसै न' बां बेजों हेलो सनाफोर नै आं गामियाव मानसि थैदों होननायखाय दसे नायब्रबनोसै होननानै ओंखारबाय दे सनाफोर ओखिफोर आङो दा दिवालीनिसो बायदिसिना खामानि मावगासिनो दङमोन खामानिखौ दोनथ'नाबाबो आं दसे नायनोसै होननानै ओंखारबोबाय माथो खालामबावनो सोरनि कपाला सोर बबे दिनाव थैयो रावबो होनो हाया सनाफोर मानसिखौ बायह्रायाव बरनबाय रायजोफोर गामिनि गाहाय गावबुराफ्रा बिनि सोमोन्दै फंनैसो सावरायबाय बेहा फिसा हौवा साथाममोन रायजोफोर फिसा हौवा गेदेरावथ' गोबावखासै रुंसारि जालांबाय फिसा हिन्जाव साब्रै दङ गासिबो हाबायानो जाजोब्बाय बिनि हासबेन्डआबो बाजै जायो नालाय आंहा बिनि बोसोरथाम सिगाङाव रुंसारि जालांबाय फिसा हौवा दुइसिन बियो प्राइमारियाव फोरोंगिरि मावो रायजोफोर बेबो 2 नाम्बार फिसा हिन्जाव बाजैया बिराद खस्थ'यै फिसाफोरखौ खांबोदों सनाफोर ओखिफोर खांनानै दा मानसि खालामबाय फिसा हौवाफोरखौ बियो बिहामजो देरसिन रायजोफोर बेनानो हासबेन्डआ गोमाबाय बियो 3 नाम्बार फिसा हिन्जाव बेबो गामि खाथियावनो हाबा जादों रायजोफोर बेहाबो गावनि हासबेन्डआ गोमाबाय माथो खालामबावनो मानसिनि कपालाव बेबायदिनो जायो बबे समाव मा जायो रावनि कपालाव होननो हाया सनाफोर बियो बिहामजो दुइसिन बेहाबो गभर्नमेन्टनि सार्भिस मावो रायजोफोर बाजैया बिराद खस्थ'यै गावनि बिजनेस मावनानै फिसाफोरखौ फोरोंबोदों रायजोफोर बियो बिहामजो 2 नाम्बार बेना फिसायाबो BSF मावो सफैयासै दिनै रायजोफोर बाजैया बेजोंनो ज' थायोमोन गामियाव 2 नाम्बार फिसालानि बिहामजो बियो सबसे देरसिन फिसा हिन्जाव बेहाबो गैला हासबेन्ड गोमाजाबाय रायजोफोर माथो खालामो फिसा हिन्जाव सासे बेहा बिजामादै मोनबाय बेनो सबसे दुइसिन फिसा हिन्जाव रायजोफोर फिसा हिन्जावा माबायदि बिमानि थाखाय दुखु मोनो रायजोफोर बयबो गावनि बिमा थैबा माबायदि दुखु मोनो हाजारानो जुलि जानानै थाङा मानो गावनि बिमाया बिमा सनाफोर ओखिफोर गामिनि रायजो राजा बयबो बिबार बावहरबाय आंबो बिबारल' बावहरबाय बेनो गाहार बाननो थाखाय थाखा हरबाय आंखौ देखायबाय थानाय जायासै दे सनाफोर ओखिफोर नायनायाव बाजैयानो सबसे गामिनि मादाव बेनो मैगं बिजनेस मावजेनदोंमोन आदाजों बाजैजों आंहा आदा बाजै जायो नालाय
बियो आंखौ अनोमोन, बिराद मोजां मोनोमोन। लामायाव लोगो मोनबानो आंनि मुंखौ खोनाबानो थाथ'नानै रायलायोमोन बे बाजैया। मानसिखौ ससानाव सावनो लांसिगोन रायजोफोर। जोंहा गामियावनो सावग्रा ससान दङ नालाय जोंहा गामियावनो सावो। बाजैया स्वर्गबासल' मोनहैथोंसै मोजाङै मोजां। नायखांनानै न'आव फैफिनबाय आं रायजोफोर। दानिया दुगैयै लोबै खर' लोबै दिवालीनि थाखाय मा साखि थाखि दुरुं थुरुं गासिबो जगार खालामनोसै आङो। मा मावनांगौ बेखौ मावहैफिनजोबनोसैलाय न'आव सहैनानै। नायलांबाय थादोल' लोगोफोर। नै दिवाली सावनायनि गासिबो जेवारियाव दुरुं होखाजोब्बाय दे सनाफोर। दा मोनाबा थाव होयै होयै सावनोसै। अखा हाजानो गिनानै जोङो थावखौ होथ'वासै। नै इसोरनो होनोबो लथायाव दै सान्थि होखाजोब्बाय। न'आवबो दिनै बे जेवारि गोदानखौनो होजोबनोसै। जेवारिया नै बाहायबो दंबावो। दा नांदेरगौबा बेखौ बानायबावनोसै। बुटआबो नै एसे आग्लायदों। मन्दिराव लांनो थाखाय नै प्रसाद जमा खालामखाबाय, सुखाबाय, सोखानोसै। बिमानो हैनो थाखाय बिबार माला लादों आं नै बावनो थाखाय बिबार। न'आवबो बावगोन, मन्दिरावबो लांसै बिमानि मन्दिराव थानापारायाव। नै बाहाय जेवारि दुरुं सोखाजोब्बाय रायजोफोर। आगरबाथि सलाय गासिबो सोखाजोब्बाय रेडि। लांनांसिगौल'सै। सान हाबनाय लोगो लोगो थाव होनानै दा जेवारिखौ होनोसै जोङो सनाफोर ओखिफोर। थाव लुजेनबाय, जागायजेननोसै जोंहा नै साखि सावनाया रायजोफोर। नै ओरैबो उन्दैफ्रा लगायहांबाय। दाबो लगायनोसै दे सनाफोर। नै रेडि जाजोब्बाय सान हाबनाय लोगो लोगो। इसोरनाव लगायनोसै, ओमफ्राय उनाव बायह्रा लगायनानै होजोबनोसै मादैया। बायह्रायाव दिवालीखौ सावफैबाय जोङो। बिमादै गेजेरजों आंजों दिवाली सावबाय। बिमादै उन्दैया बेहा ओंखाम संग्रायाव ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ दे रायजोफोर। जोंनि दिवाली सावनायखौबो नायलांबाय थादो। खोमसि खोमसिसो नुजोब्बाय दे सनाफोर ओखिफोर। जों लाइटखौ बहायनाय जायैखाय। जिगमिगाबो मा जादोंथाय फारसेथिंनिया मानोबा जोङाखै, फारसेथिंनाल' जोंबाय। ओंखायनो खोमसि खोमसि नुबाय सनाफोर। उन्दैफ्रा नै दरखंआवबो रंगलि आखिनानै दिवाली सावबाय। गावसिनि आगान आथिं फिसा फिसाजों होबाय बिसोरो। रायजोफोर नैबे आंनि फिसाफ्रानो रंगलिखौ साजायजोब्बाय। ओरै नाहरलाय मामि, ओरै नाहरलाय। टिसा ओरै नायदो मा। आलारि बाथि फोजोंना होबाय रंगलियावबो। थैसा ग्रिसिया हाय होनद' दे। जोंना नै बिमादै उन्दैया जों दिवाली सावगौमानि दालि ओंख्रि मोनबाय। आलुजों सयाबिनजों एवबाय, मिरामिस नालाय रायजोफोर। मुला एवबावबाय नै मालाबानो मोनखांजोब्बाय। जों फुजा होगौ दिवाली होगौ मानि बेहा संनाय खावनायाव लाहार फाहार जानानै मादैमोनहा दा जानोसैलाय मिरामिसखौनो गोथावनो। मोनखां दोनखां नै अरखि एरननानै न' धुप धुना सावनो नागिरबाय बियो। थ्रिसायाबो नै जोंना मबाइलजोंनो बेस्थ' जागासिनो दङ। आं होनबाबो जेबो खोमाखौनो लाथारासै जोंना थ्रिसारानियाबो। सनाफोर ओखिफोर नै जोंहा फुजा हैनो थांनोसै। गथ'फोरबो ओंखारजोब्बाय, 7थायानो बाजिखाबाय। होगौ फैगौ मानि 8:30 9थायानो जाखासिगोन। थांनोसै उफाय गैला। दिवाली सावखां दोनखां रंगलि बानायखां थांनो ओंखारबाय जोङो। फुजानि जायगायाव सफैबाय जोङो रायजोफोर। गेटआव हाबफैजेनबाय। मानसियानो बिराद होंगो दोंगो दासिमबो। जोंबो जेनेबा एसे लेट जानानैसो सहैबावदों मन्दिराव। दहायफोरथ' बिराद मानसि बावमोनदां। दाबो जि मानसि गावजों गाव सौग्रावलायनाय। बयबो सिनायनाय मानसिखौ लोगो मोनबाय सनाफोर। जायगानि मानसिफोर नालाय बयबो गावजों गाव
सिनायलायनाय जायो बिमानि जायगाथिं थांगासिनो दङ जोङो देग्लाय माथो फुजानि थालिखौबो होआखैनो फुजानि प्रसाद बावग्रा थालिखौ गामा खालिबालाय बिराद बायनानै दोनोमोन आं लायफिननांसिगोनसो दखानाव थांनानै बिमानि मन्दिरा बेनो सनाफोर नायलांबाय थादों मादैनि भिडिअखौ जोबजासिम अननानै ओरै आफा शिबनि जाबाय ओरै नैबे बिमानि सोरबाफोर नुफेरै मोनथिफोरा नायदो सनाफोर बेनो जोंनि क'क्राझार थानापारायाव बिराद गिदिर बिमा खालिनि मन्दिरा ओरै कमिटिफोर जिरायदों बाहाय जाय सिरियाल लानो गोसो लानो हागोन बिमानि प्रसादखौ लांफिननो गोसोब्ला आङो दखानाव थालिखौ लांफैफिनबाय रायजोफोर मोननैजों 60 थाखा होनदों बिसोरो आं 50 थाखानि बिदोंमोन बिसोरो हरा बिराद बिहिर मानसिफ्रा प्रसाद बायग्रा थालि बायग्राफ्रा होंगो दोंगो जाबाय जायगा मोनलायलायै जाबाय दखानावबो थोरसिखौ लानानै फैनानै जों लाइजौ बनानै बिमानि नामै प्रसादखौ जोङो जगार खालामहांबाय फैनानै जगार खालामखांनानै बिमानि जायगायाव बेनो होननानै लाबाय जोङो नै सनाफोर होंगो दोंगो प्रसाद हरनायावबो जोङो प्रसादखौ हरग्रोबाय बिमानो बिनि उनावसो जोङो दिवालिखौ लागायनोसै बिमानि नामै प्रसादखौ होनानै लाग्रोबाय जोङो ज' जानायनि उनाव इसोरखौ सिन्थिबाय थानोसै जोङो प्रसादखौ हरबाय जोङो दानिया बायह्रायावसो लगायो नालाय दिवालि लगायनोसै आगर बाथि सावनानै इसोरखौ सिन्थिनोसै बिमानाव न'खरैनो जोङो 14था लगायदों जोङो जेवारिखौ जेवारि लागायनायावबो जेरावबो होंगो दोंगो सनाफोर गावजों गाव नारा नाथा जालायनाय आफा शिबनि जायगाया बेनो जाहैदों रायजोफोर बेहायबो जों एसे प्रसाद होनानै बिबार होनानै इसोरखौ गाबबाय दानिया जोंना फुजाया जोबजोब्बाय लोगोफोर दानिया जोङो मन्दिरनिफ्राय बायह्रायाव ओंखारबोनो नागिरबाय मानसिफ्रानो दासिमबो होंगो दोंगोआनो दंबावो मन्दिरनिफ्राय ओंखारबाय नै जोङो लामायाव ओंखारबोबाय जों दानिया न'आव थांनोसै न'आव फैनानै जोङो नै दसे गथ' गथाय बायदिसिना गावफैबाय बिमादै गेजेराबो नै जोंहा बम गावबाय बायदिसिना गावबावदोंमोन दे रायजोफोर आं माखासेखौ देखायजोबनाय जायासै न'नि सावनायफ्रा जोंना बेफोरनो खोमसि खोमसि जाजोब्बाय नैबे मेन लामा जाहैबाय हौरै मोनसेया गारि सोग्रा बियो गारि सोग्रा लामाथिंजायनि आंनि भिडिअ'आबो एसेनोसै सनाफोर बाहायनो आं फोजोबनाय जाबाय बाय बाय गुड नाइट